जोङो गासै आंनि लोगोजों लोगोसे 14 जन इउपिपिएलआव जइन जाफैदों। दा राजनैतिक भाबै सोरबा बिपिएफनि सायाव बिपिएफ राजनैतिक दोलोनि सायाव जेबो गाज्रि मोननाय गैया आरो बिपिएफ राजनैतिक दोलोनि दैदेनगिरिफोरनि सायावबो जेबो जोंहा गाज्रि मोननाय गैया। दा खार'ना बेनोल' माने थांनाय 3 तारिख खालि जोंनि देबोरगाव ब्लक बिपिएफ हिसाबै जोंनि देबोरगाव ब्लकनि आफादगिरि मानगोनां गिलबार्ट सारआ जोंनि सायाव माखासे नंखाय इलेक्सन लाबोदों। दा बेफोरनि थाखाय जोङो दुखु मोननाय जादों एसेब्लाबो। नाथाय जों बेनि सिगां जे माबा मोनसे सिन्था धारा जेबो खालामाखैमोन। जों बबेबा राजनैतिक दोलोआव जइन जागोन होननानै नंगौहाय जोङो रायज्लायनाया रायज्लायदोंमोन, माने जइन जानो होननानै रायज्लायाखै। जोङो आसामनि केबिनेट मन्त्रि बिस्वजित दैमारि सारजों माखासे खामानिनि थाखाय लोगो हमनानै रायज्लायनाय जादों। दा बेफोरखौनो लानानै जोंनि देबोरगाव ब्लकनि आफादगिरि मानगोनां गिलबार्ट सारआ माखासे नंखाय एलिगेसन लाबोदों। दा बेनि सायाव जोङो दुखु मोनलायनानै नैबे डिसिसनखौ लानानै जों जयैनो माखासे सिन्था खालामलायनानै दिनै इउपिपिएल राजनैतिक दोलोआव जइन जाफैनाय जादों। दा बेनो। ओरैनोथ' नुनो मोनो बिपिएफ दोलो हिसाबै गाबथानानै थानांगौआ गोब्राब। माने समजों लोगोसे गासैबो रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोआव लैहोर लैहोर फैगासिनो दङ। दा जों नुनो मोनगासिनो दिनै एसे गाबोन एसे बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल राजनैतिक दोलोआव जइन जानायखौ सानफ्रामबो नुनो मोनगासिनो दं आरो। जोङो दिनै जोंनि माखासे गोजौनि दैदेनगिरि सासे दं, कबिरन्जन सार, लोगोसे जोङो आंजों लोगोसे 14 जन, जों गासै 16-17 जनसो जोङो दिनै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैबाय आरो। बेफोरखौ दिनै समाव आं जेबो बुंथ'ला। माखासे खाबु मोनोब्ला बेफोरखौ बुंनाय जागोन।